गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि निउस चेनेलसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय, लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिमबो। दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्माखौ जोङो सियालमारि गेलेग्रा फोथार बेयाव जों साननैनि हाबाफारि लादों, दिनै 22 आरो 23 डिसेम्बरखौ। दा बेयाव गिबिसिन हाबाफारि हिसाबै जोङो दिनै जायगा फोसाबनाय बे हाबाफारिखौ लादोंमोन, लोगोसे फैब्लां गेट बेखेवनाय आरो बिनि उनावनो जोङो रंसारि आनन्द महिलारि बिथांनि मुङाव जोङो मेन पेन्डेल बेखेवनाय बे हाबाफारिखौ दिनै जानानै थांबाय। लोगोसे बिनि उनाव जोङो मोनसे बुलुर बादायलायनाय हाबाफारि, दा बेखौबो जोङो बे बोसोरसालिया जथुम्माखौनो लोब्बा लाखिनानै जोङो बे हाबाफारिखौबो लादों। लोगोसे जोङो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। बेयाव जोङो थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो जौसिन फरायसालिनि बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारि, लोगोसे जोङो हरखाब बुंनाय हाबाफारि, बे थुनलाइयारि बादायलायनायाव जों बेखौ लादों। दा बिनि उनावनो जोङो मोनसे सावरायमा मेल लादों। बे सावरायमा मेला जों मोनसे आयदाखौ लानानै बे सावरायमा मेल लादों। दा बेयाव सावरायमा मेलाव जोङो फरायसाफोरनि मावनां मेलाव मोनसे आयदाखौ लानानै जोङो लादों बे सावरायमा मेलखौ। दा बेनो जों हारिखौ रैखाथि खालामनायाव फरायसाफोरनि मावनां हाबा, दा बेखौ जोङो लादों। दा बेयाव फुंखा सुबुं महरै जोङो सिमेन्ट-सापरि एस.बि. बड' जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सार जों फागुन मोसाहारि सारखौ बेयाव जों आलासि महरै लाबोदों। लोगोसे बे सावरायमा मेलखौ बेखेवना होनो थाखाय जोङो आलासि महरै लिंदोंमोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां जोंनि मोजां बोसाइ नार्जारि, बे आदाखौ जोङो बेयाव बेखेवगिरि महरै जों लादों। दा बिनि उनावनो जोङो दा हाबाफारि हिसाबै जोंहा दंबोयो जोंनि थान्दै मेल। थान्दै मेलाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ लानानै रायजोफोरजों जों सावरायगोन। दा बे हाबाफारियाबो जोंनि दिनैनि गिबिसिन सानावनो आरो बे हाबाफारियाबो जोंहा दं। जोङो दिनै बे थान्दै मेलावनो जोंहा दिनै गोजाम बिबानफोरा सिफायनानै गोदान बिबान दागोन। जों 2 बोसोरनि थाखाय दागोन। 2025 आरो 26 बे बोसोरनि थाखाय जोङो गोदान बिबानगिरि दागोन, जाहाथे गोदानहै जाय बिबानगिरियानो फैयो जोंनि हारिनि थाखाय, जोंनि जायगाया जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन, बेखौ आं मिजिंथिबाय। दिनै बे हाबाफारिनि उनावनो गाबोननि जोंहा हाबाफारि दं माखासे। बे हाबाफारियाव जोङो गिबियावनो जोंहा गाबोननि हाबाफारि हिसाबै खोब बिदि बिफां फुलि गायनाय बे हाबाफारि दं। खोब बारा हाबाफारि गैया गाबोन, अब्लाबो जों मोनसे गेवलां सावरायनाय मेल, दा बेखौ जों लादो। बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म सारखौ जों बे हाबाफारियाव जों लादों आरो बेखौ बेखेवना होनो थाखाय जोङो जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि टेनजिं बर' सारखौबो जों बे हाबाफारियाव हांख्रायनानै लिंहरदों आरो। दा बेयावनो जोङो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि 80 नं बिधानसभा समस्तिनि MLA जोंनि भुबन पेगु सारखौबो जोङो बे हाबाफारियाव लिंदों। दा बे सावरायनाया खोब मोजां जागोन, बेखौ आंनि गोसोनिफ्राय आं साननाय आरो।